बिजनी जिला दुलाराय गुदि बाथौ आफादा जिल्लानि सिङावनो बर' बाजार दखरा गुदि बाथौ आफादनि बेन्दोंआव थानाय बर' बाजार नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सांग्रांथि मेल खुंफुंदों। बिजनी जिला दुलाराय गुदि बाथौ आफादनि लोगो आफादगिरि धानेश्वर बसुमतारिनि मेल सामलायनायाव जानाय सांग्रांथि मेलाव बाहागो लाना गुवारै सावरायलाङो मिरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देरलामांग्रा गयारिया आरो बे मेलखौ बेखेवना होयो मिरु दुलाराय गुदि बाथौ अजा आफादनि नेहाथारि सानसोरां नार्जारिया। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो मिरु दुलाराय गुदि बाथौ धोरोम आफादनि नेहाथारि सिमसन बसुमतारि आरो बिबानगिरिफोरजों लोगोसे बिजनी जिला दुलाराय गुदि बाथौ धोरोम आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बिजनी हालामनि गोबां गुदि बाथौ सिबियारिफोरा। मिरु दुलाराय गुदि बाथौ धोरोम आफादनि आफादगिरि देरलामांग्रा गयारिया फोरमायथिनाय बायदिब्ला गासै आसामाव 60% बर'फोरानो दुलाराय गुदि बाथौ धोरोम सिबियारि। बेनि अनगायैबो गासै आसामनि गेजेराव बिजनी जिल्लानि सांग्रांथि मेल खुंफुंनाया बयनिख्रुइ साबसिन मेहेरगोनांसिन जादों होनना बुंथिदों बिथां देरलामांग्रा गयारिया। आगस्ट दाननि 20 अक्ट' बे आगस्ट दाननि 20 अक्ट'आव बिजनी जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा मिरुनि बिथोन बायदियै जे मोनफ्रोमबो जिल्लायाव सांग्रांथि मेल लानायनि जि हाबाफारि मिरुआ बे हाबाफारि बायदियैनो बिजनी जिल्लाया दिनै नैथि जिल्ला हिसाबै बिथांमोना बे हाबाफारिखौ लाबाय। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै बुंनो थाङोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बोथोरखौ लानानै आं जि कल्पना खालामदोंमोन आंनि गोसो बायदियै इसेबां रायजो राजाफोर मोननाय नङा, होमब्लाबो एसेल' रायजो राजानि गेजेरावनो माखासे जोंनि बुंनो गोनां खोथाफोरखौ सावरायलायनानै फैनो हागोन बे मिजिंआ आंहा दंमोन। नाथाय फैनानै आं जि नुफैबाय जे बिजनी जिल्लाया ओरैबायदि मोनसे गोख्रों मोनसे अर्गानाइज खालामदों जे दिनैनि जि सांग्रांथि मेल बे सांग्रांथि मेलाव जेरैबायदि रायजो राजाफोर ओंखारनांगौ बिनिख्रुइ साबसिन आरो बांसिन ओंखारहोनो हानाया बिजनी जिल्लाखौ गमामायै बाख्नायनो गोनां। मानोना जेसेबां गोबां मानसि नुयो बाथ्राफ्रा ओंखारो आरो बाथ्रा बुंनायनि थाखाय माखासे स्कपफ्रा फंसेजोंनो गोबां मानसिखौ बुंनो हानाय बे स्कपफोरखौ मोनो। बेखायनो आं बेखौनो बुंगोन दिनैनि बिजनी जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि बानजायनायाव जि मिरुनि हाबाफारि बायदियै सांग्रांथि मेलखौ बिथांमोनहा बे बर' बाजार दखरानि सिङाव लाबाय। बे सिङाव लानानै जेरैबायदि मावफुंनांगौ बे मावफुंनो हानाया बिजनी जिल्लानि थाखाय मोनसे गोग्गाथाव। आरो जों सानगोन मिरु आफाद हिसाबै जोंनि जिल्ला आफादफ्रा जोंनि मिरुनि जि बिथोन बे बिथोनफोरखौ मानिनानै हाबा मावदों। बेखायनो दिनैनि नैबे ग्रेन्ड साक्सेस जि जथुम्मा बे जथुम्माखौ जों मोननो हादों। आं बेखिनिखौ बुंगोन। माबोरै आथिखालाव दुलाराय गुदि बाथौ आफादा जोबोद दावगानो हादों होननानै जों बुंनांगोन। आरो गभर्नमेन्टनि नोजोरजों नायोब्ला जेनेबा स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि नोजोरजोंबो जों दासो बुंनो थाङोब्ला गभर्नमेन्टजों नायसनजानाय बायदि खामानि मावनो हादों होननानै जों बुंगोन। मानोना सिगांफ्राव जोंखौ दुलाराय गुदि बाथौ आफादखौ माने फिसा मोनसे संगठन फिसा मोनसे आफाद होननानै साननानै लानानै बांद्राय गुरुत्थ' होनो नागिराखैमोन। खिन्थु दिनैनि थारिखआव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो जेरैबायदि जोंनो खोथा होदों आरो जोंनि स्ट्रेंथखौ नायनानै जोंनि हाबाफारिफोरखौ मिथिनानै जिबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ नायोब्ला गभर्नमेन्टआ निस्सय आफाद हिसाबै जोंखौ खुब गुरुत्थ' होदों। आरो बिटिसि गभर्नमेन्टआ गोबां जोंनो कुइसन खालामदों जे जोंहा जिल्ला आफादा मोनबैसे, आनसलिक आफाद दंना गैया, गामि आफाद दंना गैया, बेफोरबायदि कुइसनखौ जोंखौ खालामदों। माने बिथांमोना सानदोंमोन जे गुबुन गुबुन बाथौ आफादफोर बायदि दुलाराय गुदि बाथौ आफादाबो मन्दिर बेस माबा माबि धामनि बेसाव सोलिग्रा आफाद बेबायदि सानदोंमोन। नाथाय दिनैनि थारिखआव बिटिसि सरकाराबो स्पस्ट' भाबै मिथिबाय जे दुलाराय गुदि बाथौ आफादा मोनसे गनायजाथाव मोनसे आफाद आरो बिथांमोनहा आगुनि जि खान्थि बाथौ धोरोमनि जि निथि बे निथि रिथिनि नियमखौ लानानैनो धोरोम आफादखौ गायसंदों। आरो दिनैसिम नुनायाव
गुबुना आवगायदोंब्लाबो बिथांमोना अरिजिनेल जिनिसफोरखौ लानानै खामानि मावलांनायाव फासयाखै बेखौ मिथिदों मिथिनानै मोनदों आरो हमदांनो हादों आरो बे हमदांनो हानायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे स्टेटास जोंनि थामोनथा बे थामोनथाया खोब गोजौआव फैगासिनो दं जों बेखौ बुंनो हायो गुदि बाथौ आफादाव दिनै जों होनगासिनो दङ आरो बे खोथाया नंगौ आसामनि सेन्सास बायदियै आगुनि जि सेन्सास 2011 सननि जि सेन्सास दुलाराय आसामाव बर'फ्रा आसामनि बाहेराखौ आं बुङाखै वेस्ट बेंगल नेपाल जोंहा बयबो दं डिस्ट्रिक्ट कमिटि ओरै अरुणाचल नागालेण्ड आरो मेघालय आरो माबासिम जयबांलासिम जोंहा बहायबो डिस्ट्रिक्ट कमिटिफोर दं आं बेखौ बुङाखै आसाम हिसाबै जों गैयाब्लाबो 16 लाखनि एसे बारा दं होननानै जों मिथिगौ बर'फोरखौ आरो बे 16 लाखनि माबायाव 16 लाख बर'फोरनि गेजेराव गासै जोंनो दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै थारमाने बुलि खान्थिजों जायफोर बाथौ सिबिग्रा बे बाथौ सिबिग्राया गासै गुदि बाथौ आफादनि गैयाब्लाबो माने 55 आरो 40 बेबायदि जागोन होननानै जोंहा आसामनि दानि आथिखालनि जाय स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङाबो बुंथिदों आरो बे बाथ्राया नंगौ बिनिफ्राय माखासे एसे एनै थानाय जाय ब्रह्म ख्रिस्टियान आरो गुबुन गुबुन धोरोमाव थानाय बे पार्सेन्ट माखासेफ्रा एसेल' बुंनो थाङोब्ला जों दा 60% खमैनो जों माबाया दङ बुलि बाथौआ दङ आरो 40% बा 35%सोआ बिबार बाथौ दङ सोलायनाय गुस्लायनाय होननांगोन बिसोरखौ ओमफ्राय बिनिफ्राय जि 5% थाबाय बिनि गेजेराव ब्रह्म थाबाय ख्रिस्टियान थाबाय जयगुरु थाबाय कृष्ण गुरु थाबाय गुबुन गुबुन धोरोम दा बेखौ नायनानै जोंनि गुदि बाथौखौ मोजां मोनग्रा गुदि बाथौजों गुदि खान्थिजों बाथौ सिबिग्रा बाथौ सिबियारिफ्रा आसाम हिसाबै जथेस्थ' भाबै बांसिन